लाबलाय मबेला मानो लाबाय थायोब्रा नोंबो नै आं माबानिसो लाबोलाय लाबलाय बाबा गोसोम Kulay ni kulan naman. Nagning ni kulan. 37%. Malay ni gilid deh. Salah dia. Ayu salah dia susu dan ni sak dia. Cuma ada aman sih. Gilid. Iya. Bima bi ku mana nama? Ina persen ya? 20% dia. Kamu. Kilo dah. Dari sini. Sotakan sedikit. Hah? Amani ya bila gele hidde tang. Mo da ma dun kau baik. Này. Ban bắt cô đi cất tải đi. Sui sụp sẽ không thân thế này. Anh gì hả? Anh đi đừng xin lời. Nó ra là phải đi nó xin lời. Mắt đầm khi lấy lại cũng lại sandaran saya ini sandal अच्छा इकोनॉमी में क्या है bisa lah nah ini dikari dari luar
बावदोंसो आङो मा होनो जेबो माथो गैया Urus क्या दिखा भाई क्या ये लो और hello guys friend still listening जोंहा बिबार फ्लावार नुजाफैनो हादों आरोना हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै मा खबर आगै आंना मोजां आब' नोंहालाय होनदों आंनाबो मोजां आगै मोजांथ' आंनाबो ओमफ्राय लाइक दान आब' होमबाना थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय मिमिन I love you भाभी बोला ना I love you भाभी बोला थैंक यू मेरे विश में आने के लिए मिमिन आं फुलानि सानजारखौ लाबोलाय मानो लाबोब्रा बाबा बिबार आगैया जा मा होनदों मा ओंख्रि जानाय आब' होनदों ओंख्रिया माबासोमोन आगै दालिसोमोन ओमफ्राय थास' आथिं भाजा एसे माबानानै लानोसै दे मा मोदां नुलायबाय नोंहालाय मा ओंख्रि जाया आगै बिबार गोथाव माथो आब' ओंख्रिया होनदों आरोना माखौ लाबोखोब्रा बेलाय हाथ बे नङालै ओमफ्राय जा मिमिन which language are you speak जी मैं बोडो बात कर रही हूँ बोडो लैंग्वेज ओमफ्राय जा बिबारा गैया मा होनखो जोंहा मुदुफुल फिथाइजों बयलारमोन आब' होनदों ए गोथावानो माथो आगै नोंनाबो ए बाबा ओइ ए नङा ओमफ्राय जमीन क्या बोला आई डोंट नो बोला अच्छा बोडो लैंग्वेज समझ में नहीं आता होगा बोरो हूँ मैं बोरो बोरो ये नङा
Bây Sunil hai darna hai Sunil बिबार आगैया जा मानबाय अन दारना थेंक इउ उन थानायनि थाखाय आगै लाइक करो कौन कौन लाइक नहीं किया मजा सुनील हाबजाया यू आर फाइन बोला जी हाँ मैं ठीक हूँ saya रोङा बायबारा जाखांसै come to Nepali बोला अच्छा come to Nepal नेपाल जाना है मतलब सुनील मीमिन क्या बोला लाइक डन बोला अच्छा थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए mana mau dari berapa le macam le ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों जोंहा कारेन्ट थांबायलाय आब' गरम होनदों लाइन कारेन्ट थांलायबाय आरोना आगै कारेन्ट गैयाबाथ' थानो हाखाया ओरैबायदि गरम खाजाखायो गरमानो थानो हाखाया आरोना ओमफ्राय जोंहा सुनीला सब्सक्राइब किया बोला अच्छा जी थैंक यू वेरी मच सुनील सब करने के लिए ओमफ्राय जोंहा बिबारा गैया मा होनखो दायोलाय मा ओंख्रि संगोन आब' नाइटआव होनदों दायो नाइटआव मा ओंख्रि जागोनथाय आगै बुंनो हाला आरोना माबा मा होनोलाय स्कुवास ना मा होनो स्कुवास दङ आगै स्कुवास आलु पनिरबो दं आरोना लगायनानै संजानोसै ओमफ्राय जोंहा बिबारा गैया अन बाय थेंक इउ अन थानायनि थाखाय आगै माबा आं थानायासो जाया नामाथाय गुस्थिखौ माबा गोसोम आं थानाय साइडासो जाया नामा लिपस्टिक गोसोम फुननाय बायदि नुबायहाय ओमफ्राय जोंहा बिबारा गैया आं फैथ'बाय ओंख्रि आं बै फिथाइ ओंख्रिया होनदों आं बै फिथाइ ओंख्रिया होनदों आरोना बै फिथाइ माने आगै जैसा सुनील ने क्या बोला खाना हुआ आपका खाना हुआ आपका बोला खाना अभी नहीं बनाया रात का खाना पूछा ना रात का खाना नहीं बनाया सुनील ओमफ्राय जोंहा बिबारा आङो नांलालै आब' हाहा मिनिबाय आं नङालै आब' हाहा मिनिदों आं नङा होननानै मिनिबाय आरो आगैया माखौ नंलालै आब' होनबाय ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनगोन दा नाइटनि ओंख्रिखौ बुंदों आं आब' होनदों आदसा दा मोनायावनोथ' आरोना ओंख्रिखौ मा होनो स्कुवास फिथाइ दं आगै स्कुवास ओमफ्राय आलु पनिर जानोसै पनिरबो दंखायो नाइटनि ओंख्रिखौ ओमफ्राय जोंहा बिबारा गैया बुजिबाय हा होनदो आरोना बुजिबाय होननानै मिनिदो आरोना बुजिबाय दे कौन हे सोर दं लोगोफोर कमेन्ट खालामदो दे
Zap bibaragya on Ini tahu kasih. बिबारागिया on dan thank you on थानायनि थाखाय आगै ओमफ्राय जा मिस्टार डरिमन हाय होनदोंना हाय मिस्टार डरिमन मेसेज सजेयासै लोगो ओमफ्राय जा बिबारागिया मानखो मन' जासिगोन नामा आब' होनदों माबायानो WT नामावबो आगै मन' जानोनो ओमफ्राय जा सुनिला मानखो अके बाय होनदोंना अके बाय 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 सुनिल ओमफ्राय जा बिबारागिया on होनदों थेंक इउ आगै on थानायनि थाखाय जा प्रहलादआ मा होनो गुड इभिनिं होनदोंना गुड इभिनिं प्रहलाद थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि कुइसन फैनायनि थाखाय सुनिला स्पिक हिन्दी प्लिज बोला अच्छा हिन्दी बोलना है और जा बिबारा on थेंक इउ on थानायनि थाखाय जा प्रहलादआ मा होनो लाइक योर लाइक बोला अच्छा थैंक यू लाइक करने के लिए ओमफ्राय जा बिबारा मा होनगोन नाइट एलबिबो होयो नामा नों आब'नो नाइट एलबि होआ आङो ओमफ्रायो मा होनो मालाबा मा होनो बिदि 8:30 9:00 आगोलफ्राव बिदियाव होदोंमोन आङो आगै ओमफ्राय खिन्थु खम आरोना ओमफ्राय जा निकुन्जा बर'आ दिनैबो लोगो मोनलायबाय बाजै होनदो दिनैबो लोगो मोनलायबाय आरोना बिबोनां थेंक इउ निकुजा दिनैबो आंनि लुसनाव फैनायनि थाखाय जा बिबारा on होनबाय थेंक इउ on थानायनि थाखाय आगै नै बेयाव माबा जायासैलाय आंना जा बिबारा मा होनखो बाबुनि नेमा मा आब' होनदों आदसा बाबुनि नामा प्रियान ओमफ्राय जा निकुजाया ओमफ्राय जा निकुजाया मा होनखो गुमै माहा थांदों गुमैया माहाय थांदों मा बाजै होनदों ना गुमैया माहाय थांदों बाजै होनदों ना आदसा नोंगुमैया थायाना मा होनो निकुजा केमावसो थायो जा बिबारा गैया गुड नेम होनदों आरोना ओमफ्राय बिबारा on होनदों थेंक इउ on थानायनि थाखाय बिबार आगै हेलो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट बिबारा जागाया मा होनबाय आं साबसक्राइब 1K बारबायना आब' WT सो नांसिगौ दा होनदों आगै 1K थ' बारबाय ओमफ्राय WT नांगौ आरोना ओमफ्राय जा बिबारा गैया on होनदों थेंक इउ on थानायनि थाखाय आगै on होनदों आरोना
दे कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट मोजां दोनहाय ओमफ्राय जों मा होनदों आगैया भिडिअफोरा भिउ फैयाना आब' बेखायनो डब्लिउटियानो फैया होनदों आगै बिदिनोथ' जाहैबाय दायो भिडिअ फिउआनो फैबाङा आगोलावसो एसे बांसिन फैनाय मोनोमोन आङो फिउखौ एलबि होयियाव ओमफ्राय दायो एलबि होबाय थानानै खमसिनसो फैनाय मोनलायलांबाय आं फिउखौनो आरोना भिडिअनि फिउखौ ओमफ्राय जों बिबार आगैया अन होनदों बिबार आगै अन आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय खोलैनाङाहाय हायाव मोस्रोम जायो नै मानो बिदि मानसियानो
लांबाय लोगोफ्रा रावबो नुसनथारासै थांहाय जासो बे दंहाय आदसा दै दिम्पोल हाय आब' होनदोंना हाय आगै दिम्पोल मा खबर होनदोंना खबरा मोजां आंनि आगै ओमफ्राय जोंहा नोंनियालाय माबोरै दिम्पोल आगै दिम्पोला मा होनगोन दहाय मा ओंख्रि जायामोन होनदोंना दहाय ओंख्रिया माबामोन आगै दालि ओमफ्राय थास' आथिं फाजामोन आरोना दहायनिया ओमफ्राय जोंहा दिम्पोला मा होनखो बहा थांखो आब' होनदों आङो साहा लोंदोंमोन ना काप दोनहैदों आङो सार्जारा बे नङामोनहाय थांलाय लाना ओमफ्राय जोंहा साहा लोंदोंमोन नामा होनदोंना औ साहा लोंदोंमोन आङो लोंखांबाय Mister. Hi darling, good evening Dana. Good evening. Message लिरनो माबायाबाबो on दोननानै होदो मबाइलखौ okay Dana. On दोन on okay on thank you गोजा आनन्द आगैया नुजाफैनो हादों आरोना लाइक खालामबाय दे आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै खाथि आगैया सना होनदों आरोना
ओमफ्राय अनन्तआ गैया मा ओंख्रि जागोन दिनै होनदों आरोना ओंख्रिया जोंहा मा होनो स्कुवास दं आरोना आगै स्कुवास आलु पनिर जानोसै जोङो दिनै नाइटआव माने नै दा मोनायाव आरोना ओमफ्राय खाथेयादों आंखौ बोरै खबरफोरा सना होनदों आरोना खबरफोरा दङ आगै बिदिनोसै गेजेराव मोजांबो गाज्रिबो गेजेराव खाथि आगै ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्रा नुजाफैनो हादों ब्लेक कब्रा फैबाय खोमाना होनदों आरोना ब्लेक कब्रा फैबाय खोमाना होनदों आरोना नामानो माखौ लायोलै आगैमोनहाबो ओमफ्राय जोंहा बिरजन नुजाफैनो हाबाय थेंकिउ मा खालामबाय दं आब' होनदों आरोना दसेनो रायलायलाय मा होनो रायलायनो फैलायबाय आगै दे लोगोफोर सोर सोर दं आगैमोन फंबायमोन कमेन्ट खालामदो बिरजना मा होनखो मोजां दे आब' होनदो आरोना सोर सोर माने मानसिफ्रा एलबि होलाबायदों नामाब्रा देरबिनजोंसो नाहरनांसिगोन ओमफ्राय जोंहा खाथियानो मा होनखो आंखौ नोंनि लाइफआव आंखौ नोंनि लाइफआव फैनो होननानैनो मालाय फन रायनानो होनदों आरोना आंखौ नोंनि लाइफआव फैनो फरायनो रोंबावासै दै आगै ओमफ्राय होनानैनो मोनालाय फन रायनानो होनदों आरोना मोनालाय बुजियासै नों होनदो बुजियासैथ' आरो आङो गोबाव फरायबावोसो आङो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दिनैहाय दख'ना गाननाया बेसे मोजां नुदों आब'नो आदसा मैयाबो गानदोंथ' आङो आगै बिरजन थेंकिउ आगै दख'ना गाननायखौ आराम मोनथारो आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ होनदो आरोना कार्तिक आगैया जोंहा कार्तिक आगैया हरफिननि आं होनदों दे आगै दे हरफिन दे हरफिननि आं होनदों
दे सनाफोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट जोबोद सनामोन दारिया आं मैयाहाय एलबिखौनो नायनो मोनाखै आब' होनदों आरोना एलबिखौ नायनो मोनाखै आरो नोङो ना ओंखायनो नुवासै होनबा नोङो आङो मैया खैथा जागौमोनथाय दाबायदियावनो होदोंमोनदां मैयाबो आङो मोजां खाथिया गैया आं होनदों नोंनि लाइफआव थांनो होननानैनो बावगारलायदों आं आइजों फन रायलायना आच्छा बावगारलायदों आं सना नोंखौ होनदों आरोना आच्छा आइजों आच्छा बिमाजों फन रायलायनानै आंनि लाइफआव फैनो बावलायदों होमबा नोङो ना दे जेबो नङा आगै बिमाजों रायलायनानै मा होनो बावनाया जेबो नङा आरोना बिमा नङामोनदां कार्तिक आगै सोरबासो मोनदां आगैसोमोनदां मोजां बुजिबाय नों सना आंनि गेदेरफोर होनदों आरोना बुजिबायथ' आरो आङो बुजिबाय आगै ओमफ्राय नंगौलै आं मानो आच्छा नंगौलै आं मानो थगायनो आङो दायो केरेलायावसो दङ ना होनदों नंगौ आगै केरेलायावसो दङ आरो ने होमबा ना होमबा केरेलायाव माबा मावो आरो ना खामानि मावो नामा आगै कार्तिक कार्तिकआजोंमोनखौ फैला नों फैला नों आंनाव होननानै गाबबाय आच्छा फैला नों आंनाव होननानै गाबबाय नामा आगै कार्तिक आब'आ ना मा होनखो फैला नों आवगायाव फैला नों आवगायाव ना मा होनो गाबखो आगै मा ओमफ्राय मा होनखो कार्तिकआ सदा आच्छा कम्पानियावसो खामानि मावो होनदों आरोना दे आगै दे मोजाङै मा होनो मोजाङै माव खामानिफोरखौ ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया सरि माबा लिरदों मा थांदों जेबो नङा दे मा होनो कार्तिक आगै थाथोंसै आरोना मोजां कार्तिक आगै मा होनखो फोथायला नों आंखौ गेदेरफोर होनदों आरोना फोथायबाय आगै बिमाजों रायलायनायखौ फोथायबाय आगै कार्तिक
रायलायहरनांगौ बिदिनो मा होनो बिमाफोरजों टाइम होनांगौ बिमाफोरनोबो ओमफ्राय जोंहा सनाय हाय गुड इभिनिं सिस्टार होनदों आरोना गुड इभिनिं मानो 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 जल्दि ओमफ्राय र' अबेयाव बेखौ बिसि नाङाब्रा ओमफ्राय जोंहा सनया मा होनगौमोन हाय गुड इभिनिं सिस्टार होनबाय ना गुड इभिनिं थेंक इउ मेरे बिस्मानि के लिए मोजां खाथिया गैया बिखौनो हरदोंमोन आं बिखौनो हरदोंमोन आं होनदों आरोना फोथायलाखौनो हरदोंमोन आरोना जेबो नंला दे आगै मोजां कार्तिकआ माबा माइबायसो थांदों माबा माबिसो थांदों बेखौनो आं सरि होनदों आब' सना आंनि गेदेरफोर होनदों सरि बिलाय नाङा आगै जायो आंनियाथ' मेरला माबा थुबाथाय माबा थांलाबायो मेसेजआ मिस्टेक थांलाबायो जेबो नङा कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा बिरजना मा ओंख्रि संनो नागिरदों आब' दालाय देलाय बाबुखौ दिन्थिलाय नायनो होनदों बाबुआ थांलायबाय बैयाव माबा लेखा लानानै थांलायबाय माबा गेलेसिगोनसो बेयो मा होनो ओंख्रिया मा होनो जोंहा माबा स्कुवास दं आरोना स्कुवास आलु पनिर संजानोसै जोङो ओंख्रिखौ दायो ओमफ्राय जों खाथियासो मा होनदोंमोन नोङो आंनो सासेसो नागिरना हरदो होनदों आरोना आइ आगै सना अबेयाव नागिरना मोनलाबायनो आंलाय ओमफ्राय जोंहा दंखायोसोदां गावहा ओमफ्राय जोंहा खाथि आगैया मा होनखो एबार थांबानो हाबाखौ जाहैनोसै आं जाबाय आरो थाब हिनजाव लानाङालै आगै कार्तिक थाब हिनजाव लानाङा खामायनानै लाग्रो खस्थ' मोनो थाब गथ'आवनो हिनजाव लाबा खस्थ' मोनो आगै कार्तिक ओमफ्राय जोंहा नों आंखौ फोथायथारालै होनबाय आरोना फोथायथारालै जाबाय आरोना फोथायोब्रा आगै मानो फोथाया जानो खाथियाव मा 24 जाबायना आं 24 आरो उन्दैसोमोन जेबोआनो जाबावाखै 30 इयार्स 30आवसो लानांगौ 30 एसे बारबासो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब'ना ओंख्रि संनायखौ नायना जोबोद गोथाव नुथारदों होनदों आरोना नोंगौ नामा बिरजन फंबाय आगै भिडिअफोरखौबो एसे नायनानै होदोब्रा आगैमोन
ओमफ्राय खाथिया गैया खाथिबालाय हाथाय गलायगोन माथो होनबाय मानो गनोब्रा बे खाथि गवाब्रा गयो नामा थारथि जाबाबो गेदेर जायाब्रा थारथिल'आ गेदेर जायो नामा नोंथ' दायो उन्दैद्रायसोना 24ल'बा ओमफ्राय आङो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनबाय आं भिडिअखौ नायबायथ' होनदों आरोना बिरजना गैया थेंक इउ भिडिअ नायनायनि थाखाय आगै बिरजन गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनदों ओइ हाबा जाना आंबो हिनजावखौनो हाबा जाना आंबो हिनजावखौनो आथै लाइक मोनखो बिदि लाइक आदसा बिदि होनदों ना बिदि लाइक फैहोगोन ना होनदों ना फैहोगोन ना बिदिसो साननानै दं होनबा नोङो जारलाहाय बिदिसो सानखुमानानै दं होनबा नोङो हाबा लानानै माबार लाइक फैहो थानोसै होनबा नोङो जारला नोंजोंबो आगै ओमफ्राय जा कार्तिक आगैया मा होनखो आंहाबो सिमां दंलै इउटुब चेनेलाव होनदों गोसो हो आगै हिनजावखौ लाइक फैहोलायनाङाब्रा आगै हिनजाव लानानै लाइक फैहोलायनाङा नोंनो हायोना ओमफ्राय जोंहा होबाय ओमफ्राय लाइकखौ होबायबो नामा नों कार्तिकआ लाइभआ जाबायबा ओमफ्राय कार्तिक आगैया आंनि साननाया गोरोन्थि नामा होनदों साननाया गोरोन्थि नङा ओमफ्राय नों दायो एसे उन्दैद्राय ना नामावगौना आगै खमियावनो नुजाया होनदों आरोना नुजाया होनबाय आरोना ओमफ्राय मानोबा होनदों आरोना खमायानो नुजाया मानोबा होनदों आरोना खमाय ज'आसो आंहा आदसा सरि कमेन्ट ना कार्तिक आगै कमेन्ट लिरदोंना कमेन्टआनो नुजाया होनदों आरोना मा होनो लाइक होबा कमेन्ट नुजाया ना मा जाखो ओमफ्राय जा बिरजना मा होनगोन आब'मोननिजों जोबोद गरमथार होनदों मोननिजों जोबोद गरमथार होनदों जों जोबोद गरमथार जोंनिखै होनदों आरोना बिरजना आगै जोंनिखै गरमथार होनदों नामा आब'मोननिजों जोंनिखैथ' गरमखा बिरजना आगै बिराद माने गरम जोंथ' मा होनो फांखा कारेन्ट थांबानो थानो हाखाया ओरैबायदि मा होनो गोलोमजोबखायो आरोना आङो गरमखौनो खमायनायसो मोनथाराखै आरो मानोबा ओमफ्राय जा कार्तिक आगैया होनबाय आरोना ओमफ्राय कार्तिक आगैया मा होनगोन नुजायालै होनदों मानोबा मानो नुजायाखैलाय दा
खाथिगाखौ मानगोन दा बायदियाव सोरबा आइ लाभ इउ होनबा डाइरेक्टसो लाबोखाग जारलालै खागोन आं देरना हाब आइ लाभ इउ होनबानो डाइरेक्ट लाखानोसै आरो नोङो जारला जाखागोनलै नोंजों बागै ओमफ्राय कार्तिकआ मा मोनथिया मानोहाय नुजायाखै होनदोंना मानो नुजायाखैलाय दा मा होनो होबाय थायो नामा नोंलाय होनाय नायगासिनो नामा कार्तिकआगै मोजां बेन्जना दाहाय दसेबो थानो दा दसेबो थानो हाथाराखै आङो आब' मोननि जायगायावहाय होनदों दाहाय दसेबो आदसा थानो हाथाराखै आं आब'मोननि जायगायावहाय गरम खाथार आरोना बिरजनागै ओमफ्राय नोङो अबावबा थायो अबेनि मोनबा बिरजनागै सों नांगौ गरमखा बिराद गरम आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो फैयो सम होनदों आरोना मा टाइमाव फैयोलै कार्तिकआलाय टाइम दंना गैया ना जानला मानलासो टाइम नामा ओमफ्राय जोंहा दुंग्रा दैमारि हेलौ बाजै खबर सबर बोरै दं होनदों हेलौ दुंग्रा दैमारि मा होनो बिबोनां सना आंना खबरा मा होनो मोजाङैनो दंथ'यो आरोना ओमफ्राय नोंनियालाय माबोरै खबरफोरा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन नाथाय मानसिफोरानो कमेन्ट आदसा हरजाया होना होनदों हरजाया होनो होनदों मानो बिदि जादों ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो भुटान बर्डारसो आंहाबो भुटान बर्डारसो आंहा आब' होनदों आरोना भुटान बर्डारनि आरो नोङो ना अरिजिनेल न'आ बेयावनो खाना बिरजनागै मोजां कार्तिकआ खामानि बन्द'बासो फैयो आं होनदों खामानि बन्द'बासो फैयो होनबा खामानि थाबाथ' सोलाबला नालाय ने आगै खामानि गैयाबा फैबाय आरो ओमफ्राय जोंहा कार्तिकआ आङो सानदे खालि फैगोन आं लाइभआव होनदो गाबोननिफ्राय दे जागोन दे आगै ओमफ्राय कार्तिकआ जोंहा होनदों फुंनिफ्रायनो फैगोन आं होनदों आरोना दे फुंनिफ्रायनो फैगोन आरोना जा दुंग्राया थांबायबोदां दुंग्रा दैमारिया थांबायबोदां ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन नोंसोरनि जायगा खोन्थागोन फैबानो जाबाय होनदों नोंसोरनो जायगा खोन्थागोन फैबानो जाबाय होनदों आरोना थांबा जायगाखौ खिथानोसै आरो नोङो ना आगै बेरायनो थांनांगौ र' होमबालाय स्कुल बन्द'बा नोंसोरनो जायगा खोन्थागोन फैबानो आदसा
फैया होनलायबाय आइया गिलायबाय होनबा थांनो ओंखारनाय गैयाखै गिबाय नामा आगै सना कार्तिक माने गिखोब्रा ओमफ्राय जा कार्तिकआलाय मा होनदों बेस्ट वान बा बासावबा गोजानासो होनदों आरोना आदसा बासावबा गोजानासो होनदों गोजान जाथारो नामा ना बिदिबा आगै कार्तिक ओमफ्राय जा निकुन्जा बर'आ मा गामिनि बाजै नों होनदों आदसा गामि मा होनो आङो बङाइगाव आगै निकुन्जा मोजां कार्तिकआ गैया सान 3 आवार्स लायो आदसा सानथाम बायदि ट्रेनावबा आरोना हाब गोजानानो होनबालाय ना कार्तिकआ मानखौ लायो होनदों आरोना 3 आवार्स लायो होनदों ट्रेनजों थांबा आरोना गोजान माने ट्रेनजों थांबाथ' गिखाबायसो खोमालै कार्तिकआ गैया थांसिगोन साननानै ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दाउ बेदरखौ मालाबाफोर संबा खोन्थाहरलाय आब' दाखालि संनायखौ जोबोद गोथाव नुथारदोंमोन आब' होनदों नंगौना बिरजना गै जागोन दे मालाबा संबा मा होनो देखायगोन आङो लाइभआव देखायनांगौ ना भिडिअ खालामनानै देखायनांगौ बिरजनागै ओमफ्राय जोंहा अर्गेन हेल' होनदों ना अर्गेन हेल' ओमफ्राय कार्तिक आगैया 6 दिन जायो होनदों 16 जायो होनदों आदसा गोजानथारावसो दङ आरो टटेल होनदों आरोना टटेल ओमफ्राय भिडिअआव हायसो आब' होनदों भिडिअ खालामगोन होनबा आङो दाउ बेदर संबा बिरजन ओमफ्राय जों ऑर्गेन लाइक डन ओके बोला अच्छा थैंक यू लाइक देने के लिए ऑर्गेन नामांको अपनी खाना खासे अपनी खाना खासे अच्छा खाना खा लिया ऐसा पूछा है क्या ऑर्गेन मतलब रात का खाना नहीं खाया खाना खा से बोला खाना खावा नहीं भात खावा नहीं मतलब बनाना इत्या लोग है पैसा इनबॉय aja man ke lol messenger
क्या बोला मा होनखोलै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ इउ कार्तिकआ मा होनदों जोंनि बरपेटा रडनिफ्रायथ' आच्छा केरेला 6 दिन लायो ट्रेनाव ट्रेन हागै नों फैनो हागोन नों फैनो होनदो आच्छा नंगौ नामा 6 days आयु आं हानाय नङाहाय होनबालाय आङो मा होनो हरसेखौनो हाया आङो सिगुन गाखोनो हाया आङो आगै ओमफ्राय जा इनभया मा होनदों जोंहा समझ गया बेटा अंकल एसएसबी है हाँ समझ गया बेटा अंकल एसएसबी है बोला अच्छा इनवॉय जेड मतलब ओमफ्राय जा ऑर्गेना आप कैसे हो पूछ रहा हूँ बोला अच्छा जी मैं अच्छी हूँ अच्छी हूँ मैं ओमफ्राय जा बिरजना गैया फार्स्ट होनदों आरोना फेस होनदों फेस आच्छा ओमफ्राय जा इनबया मिनिबाय कार्तिकआ गैया गिरबाय iya माया बाजारनि कुनजामानखौ बाजैनि वाट्सएप नंखौ होनो हागोन नामा होनदो आरोना वाट्सएप नंखौसो नांगौ होनबा निकुन्जा बर' बिबोनां ओमफ्राय जामानखौ कार्तिकआ गैया आरो आं नोंखौ मालाबाबो लाबो होआ सना होनदों आच्छा मोजां नङा नामासै होनबालाय जायगायालाय कार्तिक आगै केरेलायालाय होआ सना होनदो आरोना ओमफ्राय जों अर्गेना माइ मेपि मेपी दूसरों से दूसरों से खास के ये लैंग्वेज लिखा है ना सो हा बोला मैं भी दूसरों से पूछ अच्छा दूसरों से पूछ के अच्छा मैं भी दूसरों से पूछ के ये लैंग्वेज लिखा है ना बोला हा हंस रहा है अच्छा जी ऑर्गेन ऐसा है क्या दूसरों से पूछ के लिखा है आपने ऑर्गेना क्या मुझे तो आता नहीं है आपका लैंग्वेज बोला अच्छा बोरो मतलब बोरो नहीं आता लिखना दूसरों से पूछ के लिखा है आपने समझ में आया ऑर्गेन निकुंजा जामान के मैसेंजर और बाजै सना मेसेन्जाराव हर बाजै सना होनदोंना आच्छा निकुन्जा नोंबो माबा फेसबुक दं नामा होमबालाय पेज दं नामा ओमफ्राय अर्जुना जोंहा मयनि नों आब' महानि नों आब' होनदों जा अर्जुना महानि होनदोंना आङो मा होनो आसामनि आगै अर्जुन ओमफ्राय जा पापु हाय होनदोंना हाय पापु ओमफ्राय जा अर्गेना हा अर्गेना बर'सो नामाब्रा अर्गेन हा हंस रहा है बर' है क्या इसलिए हंस रहा है ओमफ्राय जा कार्तिकआ गैया मा होनखो मोजां जायगायालाय थाबाय थानो लुबैयो नानो नों लुबैगोन फैबा होनदोंना होमबा बिदिसो थाबाय थानो लुबैनाय आरोना
मोजां जायगाया बिदिबा देनां देरबा बेरायहैगोन र' फिसाला देरबा ओमफ्राय जोंहा निकुन्जाया मा होनखो दे दं बाजै होनदों आरोना दं आरोना होमबा नोंनाबो निकुन्जा फेस दं होमबा फल' खालाम फल' ओमफ्राय जों कटिमार बरिक वाट इज मिनिं अफ अरे भाई ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो मार फिउ खालै मार फिर खालै जायगाया होनदों ना आदसा बिराद फिर जायो नामा आगै कार्तिक होनबा बेरायनो हालायि ओमफ्राय जोंहा बिरजना आं आब'खौ फेसबुकआवसो नुदोंमोन होनदों नोंगौ नामा बिरजना आगै फेसबुकआव नोंबो पेज दं नामा होमबा बिरजन फल' खालाम होनबालाय आङो फल' बेक खालामफिनगोन ओमफ्राय जोंहा अजित फैबाय नामा बिमा होनदो फैलायबाय दसे नै फैलायबाय अजित दसे फैलायबाय आरोना उथिनांगौ जादोंलै आंनोबो ओमफ्राय जोंहा दिपक लाइक दानबायना आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय दिपक लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनि गोसोनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जों अरजुना मा होनखो मा दाम आब' ओमफ्राय कार्तिकआ मा होनदों जा फैयालै फैयालै बानि होनदों आरोना आदसा गिसो गारबायसो नामा ब्रा आगैयालाय कार्तिकआ गैया बालनि होनदों आरोना आं बुजिखादों बै बानिखौबो ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनदों आपका लिंगेस सुन के चाइनीज जैसा अच्छा लग रहा है लगा हो बोला अच्छा लग रहा हो अच्छा चाइनीज जैसा लग रहा है आपको हमारा लैंग्वेज ऑर्गेन ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों आरोना थेंक इउ दिपक अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अर्गेन हार्ट डेडियाट हरबाय थेंक इउ अर्गेन ओमफ्राय जोंहा ओमफ्राय अजितआ मा होनखो गु आइ बिन लाइ दान आदसा गु लाइबिन लाइक दान आंहा बे अजितनिखौ अजित बिफा नोंनिखौ एकदम बारा हमनो हाथारालै आंहा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अजित ओमफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मानसिफ्रा सोरबा फरायनो रोङाबाथाय खारलांबावो आरोना ओमफ्राय नोङो ओमफ्राय बिदि खारा आरोना ओमफ्राय बिराद माने गोजोननाय थादों आरो अजित नोंनिसिम ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो फैया मोना नों सना फैनो मोना नों सना नों गाबहरबाय फैया दे आइ गाबखालाबायखोब्रा बेलाय आगैयालाय फंबाय मानो गाबखालाबायखो नोंलाय कार्तिक ओमफ्राय जों अर्गेनाइज किया अर्गेनाबो दिखना है रे अर्गेन
जायगाया मा नेम बेयाव जाबावलासो मा नेम दं होनदोंमोन बाजै आदसा नोंना फेसबुकआव आंना मा होनो बिश्वकबि BTY आरोना आंनि नाम बिश्वकबि BTY ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनदों आसामावनो मोजां होनदों आसामावनो मोजां दागै बेरायनोसो थांगोन रा थानो थाङा बेरायनोसो थांगोन दा आसामावथ' मोजां आगै थानो जायगा नायनो थांनोसैब्रा ओमफ्राय जोंहा बिरजना गैया जोंनिजों बेरायफै आब' होनदो बेरायहैगोन र' आगै मा होनो बेखैबो थांफेराखैना बिरजना गै बेरायहैनांगौ र' बेखैबो ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों मानो खारो नांगौ जाखो मानो खारनांगौ जाखो बिमा आंना बिदि नङा मालाय बादि बिमा होनदोंना आङो नोंखौ मा होनो बुजिखाबाय अजित सोरबा नोङो फरायनो रोङाबा फरायख'नो हायाबा माबानो हायाबाथाय फ्लिं खारग्रा मानसि दंना ओमफ्राय आं नोंखौ हमनो हाखाबाय आरोना दाख्लैनिफ्रायनो आङो माखौबाल' नोंनि कमेन्टखौ माने फरायनो हादों नालाय ओमफ्राय नोङो खाराखै आरो थासोमबाय थादों ओमफ्राय जोंहा खारग्रा दं बिदिनो खारग्राबो दं ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया अनबाय थेंक इउ जोंहा अर्गेनाइज अच्छा ऐसे सुबके देख रहा है ओमफ्राय जोंहा कार्तिकआ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ ओइ बाजै लावजेन आंनि बाजै सना होनदों आरो जोंहा बड'लेण्डआ लावजेन बावसो लावजेन आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेन आच्छा हेलो गुड इभिनिं भाभी जी बोला गुड इभिनिं ब्रकेन जी कैसे हो ओमफ्राय जोंहा निकुन्जा बिश्वकबि ना मा होनखो बाजै होनदो बिदि लिरबा मोननाय नङा दां BIS एसनि खाथियाव ओइस थानांगौ आरोना मानो फुना लाखो एसनि खाथियाव ओइस थानांगौ आगै ओमफ्राय केनि खाथियाव होनबा जासिगोन आरोना माबा सरि एसनि खाथियाव ओइस ओमफ्राय केनि खाथियाव होनबानो जाबाय आरोना बिश्वकबि ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो आंलाय सानदों बेखौनो थोद होनदो माखौब्रा आगै आंलाय सानदों बेखौनो थोद माखौ साननायमोनब्रा थाइथारसिगोनसो सानदोंमोन नामाब्रा नोंलाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो जल्दी कमेन्ट करो भाभी जी बोला ओके जी ब्रकेन आच्छा जी कार्तिकआ मा होनदो जायगायावलाय बरिया जानायफोरखौ मिनिसुलि खालामहोयो होनदों जायगायालाय बरिं जानाय आच्छा जायगायालाय बरिया बरिं जानायफोरखौ मिनिसुलि खालामहोयो होनदो आरोना बरिं जाबा मिनिसुलि खालामहोग्रासो होनबा जायगाया ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनदों अच्छा है भाभी जी बोला अच्छा ओमफ्राय ब्रकेना आप कैसे हो बोलो बोला जी मैं भी अच्छी हूँ ब्रकेन ओमफ्राय जोंहा अर्गेना हा हंस रहा है अर्गेन ओमफ्राय बिरजना मा होनगोन नोंसोरो नेपाल 3 लिटार पेट्रल
खामहोन फैबा आब' आदसा खामहोन फैबा आब' होनदोंना नोंसोरनिफ्राय 3 लिटार पेट्रल खारगोन फैबा आब' होनदों 3 लिटार जेबो नङा आरो 3 लिटार खारगोन आरो ना नोङो आरो अबावबा गोजान जायगायाव बेरायहैनोबाथ' एसे मा होनो लाखानांगोन ना पेट्रलफोरखौ लामाफ्राव माबाफ्राव जोबबा दिगदार जायो ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों दालाय माथो ओंख्रि संनो नागिरखो बिमा होनदों आरोना ओंख्रिया मा होनो जोंहा स्कुवास पनिर आलु संनानै जानोसै आरोना अजित बिफा दिनै जेबो मोनजायाना जोंहा ओमफ्राय जोंहा ब्रकेना मोनगोन अच्छा भाभी जी लाइक कर दिया ठीक है बोला ठीक है देवर जी ब्रकेन ठीक है थैंक यू लाइक देने के लिए जोंहा दीपकआ मा खबर बाजै होनदों आरोना खबरा आंना मोजाङानो दीपक नोंनियालाय माब्रै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ होनदों थेंक इउ आगै कार्तिक आगैया होनदों ओमफ्राय जोंहा ब्रकेना अच्छा भाभी नाइट का खाना रेडी हो गया है क्या बोला अच्छा जी रेडी मतलब रेडी नहीं हुआ सब्जी रेडी बना के रखा हुआ है ब्रोकेन जी बाद में बना के खाऊंगी ओमफ्राय जों फानसि नार्जारिया मा होनदों अबेनि जाखो आयंआ होनदों आरोना आदसा आयं मा होनो फानसि नार्जारि आयं सना मा होनो आङो आसामनि आगै सरि आगैसिम थांलांबाय आयं सना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन आंना बारा एमबि गैला दे दसेल' थानो हागोन बिमा दे अजित जेबो नङा दे बबे एमबिफोराथ' मा होनो थाबाय थायाखै जोरखानाय नंखाया ओमफ्राय ओइसानसआ मा होनखो बाजै ओरैजा मोखां ए होनदों बाजै ओरैजा मोखां ए बिदि होनदों आरोना ओरैहाय मोखां ए होनबाय जोंहा ओइसानसुआ मा ओरैहाय मोखां होनबाय आरो जोंहा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ आंनि थाखाय सुपार केरेला जायगानि थाखाय केरेलाया जायगाया नोंनि थाखाय सुपार आरोना बिराद मोजां मोनदों होनबा नोङो जायगाखौ आगै कार्तिक ओमफ्राय जोंहा ओइसानसआ लाइक दानबाय आरोना थेंक इउ ओइसानस लाइक होनायनि थाखाय आरो आंनि इलबुसनाव होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना हा भाभी जी आप क्या अच्छा बोलते रहते हैं रोज बोला क्या अच्छा बोलते रहते हैं रोज बोला अच्छा बता नहीं ब्रोकेन बाद में लेना रे बता नहीं रे ब्रोकेन क्यों अच्छा जाता है मेरा ओमफ्राय जों कार्तिकआ मा होनदों नेट गैया बेयाव बाबा आंनि भिडिअ माखा गासैखौबो केरेलानि गोजा होनदों भिडिअ माखाया केरेलानि गोजा आरोना दायो होगोन आं बाबा दायो दे दा जाला नेट गैया दा नों नेट मोना इउटुब नायगोन ना नेट दं आं नै नांथाबाय जाला र' जायो लांदोलाय बे जाला लांदो ओमफ्राय जोंहा दीपकआ आंनाबो मोजां दे बाजै होनदों दे मोजां जानांगौ आरोना नेट गैया बेयाव बाबा बैयाव लायथां बादावनाव लादा होयो जोंहा ब्रकेना मा होनखो
ओज ओजोय ओजोय क्या सब्जी बनाया आज अच्छा ओ आज क्या सब्जी बनाया है आप भाभी जी बोला अच्छा जी क्या बोलते रे स्क्वाश को समझ में नहीं आता पोटैटो पनीर और स्क्वाश स्क्वाश को क्या बोलते रे ब्रोकन बता दीजिए आपको बता है तो ओमफ्राय जा ओइ सानसुआ हा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय जा ब्रकेना मोनगो आच्छा भाभी जी बडो में बीमा को हैं बीमा का मतलब क्या होता है अच्छा देवर जी ब्रोकन बीमा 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 को क्या बोलते रे बीमा आई बोलते रे ब्रोकन ब्रोकन देवर जी कार्तिका होनदों जा अजितआ दिनहै मा माबोरैमोनलाय बावलां खर'फोर जाला बावगार जाबावो बिमा होनदों दिनहै माबारि मोनलाय बावलां बावलेन खर'फोर जाला बावगार जाबावै बिमा ओइ बारा बुजियासैलाय नै आंना अजित ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनबाय बिसोरनि मानसिखौ मोनबा हाबा खालामगोन आं होनदों मानो मोना बेला कार्तिकआ गै मानो मोना ओमफ्राय जोंहा फान्सि नार्जारिया मा होनखो नोंखौनि किउट नुयो आयं आसामाव डिस्ट्रिक्टनि आयं देर ना आच्छा आयं सना मा होनो आङो आसाम सरि चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो भाषाखौ रोङाबाबो बालनि जाबाय आरोना भाषा रोङाबाबो लाजायोब्रा कार्तिकआ गै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन हाबा लानांगौसो दं होनदों लानांगौसो दं होनदों हाबा लानायावसो दं होनदों आरोना जारलालै आगै नोंजोंबो ओमफ्राय जोंहा दिपकआ आच्छा बाजै हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आच्छा बाजै हा होनबाय जोंहा दिपकआ आच्छा ओमफ्राय जोंहा उमेश ब्लगआ खाना खा लिया आप आसाम सबाइजार खाना नहीं खाया उमेश आसाम क्या लिखा अच्छा सॉरी आसाम शिवसागर ना शिवसागर मतलब आप शिवसागर से है ना उमेश ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन न'सिन मानि बिफान गाय आच्छा न'सिन मानि बिफान गाय नाला खोमा खोलै बिमा होनदों आरोना न'सिन मानि बिफान गाय आच्छा न'सिं मानि बिफां होनदोंना बिफां गायना ला खोनामाखैलै बिमा होनदों गायना ला अजितनो ओमफ्राय जोंहा अजित बिफा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनबाय ओइ आं दसे गेम गेलेनि सना बायबाय दे मा होनो कार्तिकआ दे गेले दे ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दे आब' आं गाबोनहाय रायलायफिनगोनसै आब' एसे बेस्थ' जाबाय दे आब' सना दे मा होनो बिरजना गै दे जेबो नङा दे
खाथिया गैया आं थांथ'बाय दे सना दे खाथिया गै दे बाय खाथिया गैया जाला हरबाय नै थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा फानसि नार्जारिया मा होनखो माबा जब मावग्रा बायसा नुदों आयं नोंखौ होनदों आरोना आं जेबो जब मावा आयं सना ओमफ्राय हाउस वाइफ ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनबाय बाजै थाथ'दो बाय होनदो दे दिपक दे बाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनदो हा अच्छा बिमा क्या कर रहा है आप हा अच्छा जी बात कर रही हो मैं ब्रकेन जी ओमफ्राय जोंहा ममता सिस्टारा लाइक दाना गै होनदो ना थेंक इउ ममता सिस्टार लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा निकुन्जाया मा होनखो फेब्रुवारिखौ आदसा फेसबुकखौ मोनाखैलै बाजै नोंनि आदसा फेसबुकखौ मोनाखै आरोना माबा बिश्वकबि लिरनानै BTY लिरनांगोन आरोना होमबा मोनगोन मा होनो लिंक दंखायोदांलै इउटुबजोंनो निकुन्जा बर' लिंक दं माबा सरि लिंक इउटुबाव लिंक होखानाय दंदां ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनदों आब'नि फिसालाया फैबाय माथो दे दिन्थिहरदो दे आब' नायनो आरोना मबाइल लानानै थांलायबाय आथिङा थिखोबावलायनाय आथिङा दिनाय खाहायलाय नै फिसालाया आथिं मबाइल होनानैसो दलर थायो बिरजना गै नङाबा बिराद डिस्टार्ब खालामो थगायना जाबावबाय नै गावखौ ओमफ्राय जोंहा खाथिया गैया किय'खौ नायो मानसिखौ नाया बिसोर होनदों मोनबो ना थिखौ नायो मानसिखौ नाया बिसोर होनदों आरोना आगै बिदिसो होमबा ओमफ्राय जोंहा खाथिया गैया नोङो मुगैगोनसो खोमा नायना होनदो नों आंखौ होनदों आरोना मुगैगोनसो खोमा नायना होनदो बिदिसो होमबा खाथिया गै आङो एसे माबा जामा अबेबा बेरायहैबाबो जानला मानला हटेलफ्राव ओंखामफोरखौ जानो हाखाया आङो ओमफ्राय जा अजेदा फुंनि मारासै बुजि मारासै आंनि कमेन्ट बिमा होनदो बुजि मारासैथ' आरोलै अजि अजित बिफा बुजि मारासैथ' आरो आङो ओमफ्राय जों अजितबो मा होनदों जारलालै नोंजों बुजि मारासै हा मिनिबाय जारलाथ' आरो ओमफ्राय जोंहा अनसुमैया हाय बेरना हाय अनसुमै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ लास्टाव आंनो ब्लु हो दे सना होनदो आदसा दासो ब्लु होमबा कार्तिक ब्लु नांगौ ना मा जाखोब्रा ओमफ्राय जोंहा ब्लु होनो थिनखो ना माखोब्रा आगै कार्तिक ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ओके भाभी जी हम जा रहा है अच्छा ठीक है टाइम मिलेगा तो फिर आएगा हम ओके जी ब्रकेन जी टाइम मिलेगा तो फिर आ जाना अभी काम है क्या ब्रकेन ओमफ्राय जोंहा निकुन्जाया मा होनखो डिटेल्सआ BTY ना बाजै होनदो टाइटेला BTY औ निकुन्जा
थांसिनबाबो थाखायालै फिसालायाबो ओमफ्राय जों निकुन्जा टाइटेला बिटिवाइ औ बे इउटुबजोंनो लिंक होखानायमोन निकुन्जा इउटुबजों लिंक दंखायो आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो मा खालामबावनांगौ जाखोलै मोनजिन बिमा होनदों आरोना नोंजों बिमा हा हा मिनिबाय मा खालामबावनो जाबाय नामा रावजिदा आंजोंसो जारलालै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ नंगौलै मानसिफोरखौ होनाखै आं होनबाय आदसा नङालै मानसिफोरखौ होनाखै आं होनदों मानसिफोरखौ होनाखै होनबा आदसा होमबा कार्तिकआ होनबाय कार्तिकआ गैया दाहाय होनदों दहाय होनदों दहायो मानसिफोरखौ होनाखै आरो होमबा ना ओमफ्राय जोंहा बिरजना दे आब' देखाय हरनायनि थाखाय हामबायसै आब' सनानो देखाय हरबाय आङो एक्टिंसो खालामबावो ओमफ्राय जोंहा कार्तिकआ र' ओंखाम जागोनि होनदों दे जाना लादो होनबालाय दे कार्तिक आगै मोजां अनसुमैया मा खबर होनदों ना खबरा आंना मोजां अनसुमै ओमफ्राय नोंनिया माबोरै खबरफ्रा ओमफ्राय जोंहा प्रकेना मा मैं खाना बनाना है भाभी जी बोला अच्छा खाना बनाओ पहले ब्रोकेन क्या सब्जी बनाना है आपको क्या सब्जी पकाएगा ऐसा बोलते हैं ना ओमफ्राय निकुन्जाया मा होनखो मोनबाय दे बाजै आदसा फल' खालामबाय आं निकुन्जा थेंक इउ जि ओमफ्राय जोंहा बिरदावा हाय बाजै होनदों आरोना हाय बिरदाव बिबोनां बिरदावा गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा बिष्णु नार्जारि मा मैगं संखो सिस्टार होनदों आरोना मैगङा जोंना मा होनो स्कुवास आलु पनिरसो जागोन आरोना ओंख्रिया ओमफ्राय निकुन्जाया जोंहा मा होनखो आरो बेसे गोबाव थागोन बाजै लाइफआव होनदों आं खैथायाव होदोंमोनथाय दसे थाबावनोसै आङो मा होनो निकुन्जा बड' बिबोनां जोंहा सना ओमफ्राय जोंहा अजितआ आं बुंदों बा नों सोनमानि बिफां सोनमानि बिफां गाय नालाखौसो बुंदों बिमा जाम्बि थारलै आदसा नों हा होनदों आरोना आङो नोंनि माबाखौ मोजां फरायनानै लानांसिगोनलै मा होनो अजित बिफा आं बुंदों बा न'सोन मानि बिफां होनदों नामा बिफान गाय नालोखौसो बिफान नालो बुंदों जारला दै दायो फरायनानै लाफिननांसिगोनसोलै आङो अजित बिफा जारला जाबाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आलु और गरसि बनाएगा हम भाभी जी बोला अच्छा टेस्टी है ब्रकेन ओमफ्राय जोंहा बिरदावा मोजां दंना बाजै होनदो मोजाङैनो दं आं बिरदाव नोंहालाय माबोरै दं खिथाहरदो निकुन्जाया मा होनखो फेसबुकआव रिप्लाइ खालाम दे बाजै होनदो फेसबुकआव नोंनियाबा मा नाम निकुन्जा
ओमफ्राय जोंनि कुनजाया नोंनि रिप्लाइ नेना थागोन बाजै सना होनदों ना आदसा ओमफ्राय जोंहा बेरदावा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा अनसुमैया आंनाबो मोजां होनदों आरो ना दे नै जालायबाय जोंना ओमफ्राय बेरदावा दं र' होनदों आरो ना ओइ आदसा बै न' सिंनियासो जोङोमोन ना जालायबायलै जोंना थांदावलायबाय नालाय माबाबा सेरलाबलै थांलायबाय जोंना बिरजना मानखौ आब' बाबुखौ नायनो बिहरनायनि थाखाय आदसा आब' बाबुखौ नायनो बिहरनायनि थाखाय गाज्रि दामोन दे आब' सना दे गाज्रि मोना मानो गाज्रि मोना आगै मा होनो बिरजन बाबुआ ओरैनो नुजाथिबाय थाखायो एकदम मा बुंबावनो आरोना खोमाखौनो लाखाया ओमफ्राय जोंहा निखुनजाया मानखौ बाजै मिनिबाय दिम्पोल ओंखारनायखौ जा मोजां नुयो होनदों नंगौ नामा निखुनजा बिबोनां ओमफ्राय जोंहा बिरदाव मानखौ मानो नुहां मा नुजाहां जाखो बाजै होनदों नुहां नुवाहां लाइन थांबाय नुहां नुवाहां जाखो ना मा होनखो निखुनजाया मा होनखो राज बसुमतारी होनदों नामा BSTY दङ बाजै होनदों माबानि नेम नामा बियो मा होनोमोन नोंनियाबो फेसनि नाम नामा निकुन्जा बर' बिबोनां सना ओयाव थाग्रानि माबा इयावनो बेयाव जिरायदो गोलैगोन राज बसुमतारी ओमफ्राय बिरजना जोंहा मा होनखो बाय आब' सना गुड नाइट दे आगै बिरजन बाय गुड नाइट लाइन थांबा ओरैबायदि गरम जायो नै जोंनाबो ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया नुजाफैनो हादों हाय आब' होनदों आरोना हाय आगै इलिजा लाइक दानबाय आरोना थेंक इउ आगै ओमफ्राय मा खबर आब' होनदों आरोना खबरा मोजां आंनिया आगै ओमफ्राय नोंनियालाय माबोरै
ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगै नुजाफैनो हादों। आब' गुड इभिनिं। ओमफ्राय दासो फैदों आं होनदों आरोना। जेबो नङा दे आगै, थेंक इउ, गोजोननाय थाबाय। जा आर एना आरे ना मा खालामखो नमस्कार नामा? ओमफ्राय जोंहा अर्गेना मानके बीके दीदी ना आपका दीदी लिखा ना, बीके दीदी आपका क्या लिखा? बीके दीदी आपका मुकबाक हो गया कि नहीं? मोय मोय मुकबाक आपका मुकबाक हो गया कि नहीं बोला। ये समझ में नहीं आ रहा ऑर्गेन। आपका ये क्या है? आपका मुकबन, अच्छा मुकबन हो गया कि अच्छा मुकबन हो गया कि नहीं? मुकबन हो गया कि नहीं मतलब क्या पूछा ऑर्गेन? अरे जा इलिजा गया आर एन जयेन मी होनदों आरोना, आर एन जयेन मी बोला। ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो? आब' मा खालामबाय दं आब' होनदो। नै आगै मा होनो फांखा गोनाव थांफिननांसिगोनहाय। रायलायदों आगै। लाइन फैफिनबाय नै, लाइन फैफिनबाय। आदसा सांग्रां नुफिननो नागिरलायोब्रा। रायलायदों आगै चित्तरन्जन। मोजां आरोना आब' आंनिखौबो सापर्ट खालामदोरा, आंबो खालामसै होनदों आरोना। आइया आङो खालामहराखैना। होनबा नोंबो खालामाखैमोन नामा आगै? आर एन मेसेज हरनानै दोननांगौ आगै, साब खालामनानै। ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो? आर एन जयेन मी, आच्छा चित्तरन्जन आगैया इलिजा आगैया मा होनखो? चित्तरन्जन जयेन मी होनदों आरोना। ओमफ्राय जा अर्गेना मा होनखो? इट मीन्स खाना, अच्छा खा लिया क्या? पूछ रहा है बोला। अच्छा खाना नहीं खाया, मतलब नहीं बनाया अभी भी, बाद में बना के खाऊंगी ऑर्गेन। ओमफ्राय अर्गेना हा हंस रहा है। अच्छा ओमफ्राय जा फरिया मोनके हेलो हेलो फ्रेंड आरोना, हेलो फरि फ्रेंड। ओमफ्राय जा आर एना मोनके इलिजा सापर्ट खालामबाय चेक होनदों। इलिजा आगै आर एना सापर्ट खालामबायनो, चेक खालामनो थिनदों आगै इलिजा। ओमफ्राय जा अजितआ बे लामानि बिफांफोरखौसो बुंदों, बेखौनो नोंसिनाव मानो गायनानै लाखोसो होनदों बिमा जाम्बि हा होनदों। आदसा लामानि बिफां माने मा बिफांब्रा? बे लामानि बिफांफोरखौसो बुंदों, बेखौनो नोंसिनाव मानो गायनानै लाखोसो होनदों बिमा जाम्बि। अबे मा होनो अजित बिफा अबे बिफांखौ गायना लानाय, अबे बिफांखौ गायना लाखो होनखो? ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो? दसेल' दे फ्रेन्ड होनदों। अ दे फ्रेन्ड जेबो नङा दे। लाइक होदो दे, लाइक होबानो जेबो नंला दे फरि फ्रेन्ड। आरो जों इलिजाया मा होनखो? फरि हाय होनदों आरोना जोंहा इलिजा आगैया। ओमफ्राय इलिजाया आंबो मोजांसो सायदो होनदों ना, आंबो मैगं सायदों होनदों जोंहा। इलिजा आगैयाबो मैगं सायदो आरोना। मा मैगं सायखो इलिजा आगै?
ओमफ्राय जा जेरिमिया मा होनगोन मिनिदों हो मिनिदों नालेब माखौबा आरो जालायबाय आरोना जेरिमिया जालायबाय आदाया जेरिमिया दासो खावला आरो नोङो ना बारे ओमफ्राय जा आरेना मा होनदों फोरि सापर्ट खालामबाय दे होनदों ए फोरि नोंखौ आर एना सापर्ट खालामबायमोननो फोरि फ्रेन्ड आर एना सापर्ट खालामबायमोननो नोंखौ मोजां फोरिया मोनखो आर एन आंजोंबो लोगो जादोहाय मा आगै सना होनदों माबा सापर्ट खालामबायनो फोरि ओमफ्राय जा एलिजाया अ आर एन होनदों आरोना ओमफ्राय जा एलिजा गैया थेंक इउ होनदों अ सरि एलिजा गैया अके आर एन होनदों आरोना अके आर एन होनबाय एलिजा आगैया थेंक इउ होनबाय फोरिया जा एलिजा आगै सना मा खबर होनबाय फोरिया जा चित्ररन्जन आगैया एलिजा अबिनि नों आगै होनदों ओमफ्राय जा सिंगेल बया आदसा हाय बाजै जाखांबाय नामारा आदसा मा होनो जाथ'वाखै सिंगेल बय आगै सङाखैनो संथ'बावाखैनो ओमफ्राय जा दे नों खिथादो मा ओंख्रि संखो दे सिंगेल बय ओमफ्राय जा एलिजाया मा होनखो आङो मुसलपुरनि होनदों मुसलपुरनिनो एलिजा आगैया ओमफ्राय जा जेरिमियाया मा होनखो ब्लु हो होनदों थांखो जेरिमियानियालाय बोख्लायफिननांलायसै आं नै ब्लु होबाय आङो मा होनो जेरिमिया ओमफ्राय जा सिंगेल आगैया आदसा लाइक दान दे बाजै होनबाय अ दे थेंक इउ दे सिंगेल बिबोनां आगै सना ओमफ्राय जा आर्यना मा होनगोन जेरिमिया ब्र' नोङो आंनो बेग हरफिनासै नामा होनदों ओइ जेरिमिया नोङो मा होनो आर एननो बेग हरफिनाखै नामा सोंदों नै आर एनआ जेरिमिया ब्लु होबायमोन आं जेरिमिया नायदोलाय जादोंना जायाखै ओमफ्राय जा फोरिया मा होनगोन र' दसे थाना बिके हरगोन दे र' दसे थाना बेग हरगोन दे आर एन आगै सना होनदों दसे थाना बेग हरगोननो फोरिया आर एन ओमफ्राय जा चित्तरन्जना आगैया मा होनदों एलिजा रानि बाक्सानिसो नोंबो होनदों बाक्सानिसो नोंबो सोंबाय नोंखौ एलिजा चित्तरन्जना आगैया ओमफ्राय जा आर एनआ अके फोरि होनदों ओमफ्राय जा एलिजाया होनदों ओमफ्राय जा एलिजा आगैया नोंलाय आदा होनदों आरोना एलिजा आगैया नोंलाय आदा होनदों आगै 12 बोसोरबा नानिसो जागोनलै ओमफ्राय जा अर्गेना मा होनखो ऐसा क्या रे ओमफ्राय जा सिंगेला मा होनबाय जा आदसा मिनियानो ससेल' मिनिनायानो ससेल' आरो ना बाजै हाहा मिनिनाया आदसा मिनिनायाबो ससेल' थायो नामाब्रा सिंगेल बय बिबोनां सना मिनिनायाबो ससेल' थायो नामाब्रा ओमफ्राय जा उमेशआ मा होनगोन आसाम से खाना खालिया आ बोला जी में खाना नहीं खाया उमेश आपने खाना खा लिया उमेश आप कैसे हो बता दीजिए ओमफ्राय जेरिमियाया जा मा होनगोन लाब बिनानाव नालेब हरबाय आरोना जेरिमिया आदाया होद जेरिमियानो ब्लु होनाया जायाखै नामाब्रा ओमफ्राय जा फोरिया मा होनखो कमेन्ट फैदों दे आगै नोंनि र' दसे थाना बेग हरगोन होनदों कमेन्ट थांबायनो नोंनि आर एन दसे थाना बेग हरगोननो ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनदों आब' नाइस इयर लुकिं आब' होनदों आरोना ओमफ्राय जा जन मैदान ना मा होनगोन हाय हाउ आर इउ माय सुटी क्यूट बोला अच्छा मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय जा रजेया आब' सना आं लाइकल' दे होनदों अ दे रजे आगै जेबो नङा ओमफ्राय जा अजितआ
नालेंखर बिफां ना मा जाखो बिमा बे हा होनदों अबेखौ सोंबाय थाखोब्रा मा होनो अजित बिफा अबेखौ सोंबाय थाखो बै आंनि खिथुनिखौसो सोंबाय थाखो नामाब्रा बेलाय ए आं दासो बुजिबायलै अजित मा होनो टेबोल आदसा दासो बुजिबाय आङो नै बे टेबोलावसो दङ बियो टेबोलावसो बेखौसो न' सिङाव मा गायना लादों होनदों आरो नोङो ना आं बुजिबाय नै बेयो मा होनो टेबोलसो नै टेबोल आरोना आइनो बेखौसो सोंबाय थादों नोङो अजित आं बुजिबाय दे बेखौनो मिनिगासिनो नोङो आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो बहानि नों चित्तरन्जन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बोरिया चित्तरन्जन प्लिज सापर्ट खालामदो होनदों चित्तरन्जन आगै सापर्ट खालामनोनो बोरिया बुंदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया इलिजा बाक्सानि आंबो होनदों ओमफ्राय इलिजाया जोंहा मा होनखो मा गामि होनदों आरोना ओमफ्राय सिंगेल बयआ आङो नोंनो दहायनो खिन्थाबाय माथो बाजै होनदों बेखायनो सोंदों आं सिंगेल बयआ आगै बिबोनां सना बेखायनो सोंदों आं दहायनो खोन्थादों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो इलिजा गामिनि नाम मा नाम खिन्था हरदो इलिजा होनदों गामिनि नामा मा नामनो चित्तरन्जन आगैया सोंबाय इलिजा आगै खिथाहरनांगौनो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो सिंगेल आगै मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा खबरनो खिथाहरदो सिंगेल आगै फोरिया सोंदों ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया आं बुजियाखै होनदों आं बुजियाखै होनदों इलिजा गामिनि नामा मा गामिनि नामा मा नाम खिथाहरदो होनदों मा गामि माने गामिनि नामखौ सोंदों आगै चित्तरन्जन आगैया मा गामि सोंदों खोमा ओमफ्राय जोंहा आं बुजियाखै होनबाय ओमफ्राय सिंगेला मोजांलै बाजै फोरि नोंहालाय होनदों सिंगेल बय आगैया मोजां होनदों ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो आंबो मोजांथ' आगै सना होनबाय चित्तरन्जन आगैया इलिजा नोंनि गामिनि नामखौ बुंदों आं मा गामि होनदों गामिनि नामखौ सोंदों ना आगै मा गामि इलिजा आगै ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ ए मोजां जानांगौना बाजै फोरि होनदों आरोना मोजां जानांगौ फोरिया आगै सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमियाया जाबाय होनदों आरोना ओमफ्राय बै मा होनो जेरिमिया मा होनो RN मोन नामाथाय सोंहरदोंमोनदांलै नोंखौ बेक हरदों ना हराखै जेरिमिया आदा नोंखौ सोंदोंमोनदां RN फंबाया ओमफ्राय जोंहा इलिजाया होनबाय नै सिंगेल बयआ मा होनगोन नोंनि मिनिनायखौ होनदों आं बिके फाग्लिलाय हा होनो आदसा आंनि मिनिनाया ससेल' आरोना माने मिनिनायाबो ससेल' थायो नामाब्रा ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो जोंना बे फ्रेन्डआ आदसा जोंना बे फ्रेन्डआ लिजिथार कमेन्ट फरायनाया हा होनदों चित्तरन्जन आगैया इलिजा मा गामि खोन्थायासैनो माथो होनदों आरोना चित्तरन्जन आगैया आब' मा ओंख्रि संखो आब' होनबाना आब' मा ओंख्रि संखो ओंख्रिया माबासो जागोन जोंनि आगै स्कुवास पनिर आलुसो जागोन दे आगै दे चित्तरन्जन ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो बाबुआ अबे होनदों बाबुआ दङ मबाइलसो नायगासिनो दङ बाबुआबो आगै ओमफ्राय जेरिमियाया अनसुमै देलायस्रि साब खालामबाय होनदों आरोना अनसुमै देलायस्रि साब खालामबायनो अनसुमै नोंखौ जेरिमियाया साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा दु नाम्बार 1 हेल' होनदों आरोना आदसा दु नाम्बार 1 हा मिनिबाय थेंक इउ आंनि बेसनाव फैनायनि थाखाय मेरे बिस्मा आने के लिए दु नाम्बार 1 ओमफ्राय जोंहा अजितआ
दासो बुजिबाय हाहा दासो बुजिबाय जादों आं अबाव न' सिङाव आं बै फार्स्टनिखौबो एसे माबा हांखादोंमोन आरो ओमफ्राय मा न' सिङाव बिफां गायनाय सानबाय थादों आङो उजित बिफा ओमफ्राय जोंहा इलिजा गैया जोंनिया मुसलपुर होनदों मुसलपुरनो चित्तरन्जन आगै इलिजा मोननिया जायगानि मुङा गामिनि मुङा मुसलपुर ओमफ्राय जोंहा नाम्बार वानआ हेलौ दे हेलौ ओमफ्राय जोंहा जिरिमियाया फोरि नुजाफैलायबाय खावब्लि खावब्लि बि र' साब खालामगोन दा होनदों आदसा साब खालामगोननो दा बोरै जिरिमियाया सिंगेल बगे आदसा बाजै आं नोंनो मा ओंख्रि खिन्थानायमोन बुंलाय आङो गरसिखौसो गोसोआव दं दै आगै मा होनो सिंगेल बल ओमफ्राय मोनसेया मामोनब्रा गरसि ओमफ्राय मा होनदोंमोन आलु होनदोंमोन नामाब्रा गरसि आलु होनदोंमोन ने सिंगेल बय आगै ओमफ्राय जोंहा निखुनजाया मा होनगो बाजै सना मेसेज हरना दोनदों आं होनदों आरोना निखुनजा आदसा दे निखुनजा बर' ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मुसलफोरखौथ' मिथिगौ गामिनि नामखौसो सोंदों आं होनदों मुसलपुरानो खोमा गामिनि नामाबो मुसलपुर ओमफ्राय जोंहा आदसा नै इलिजा आगैया नारेंफुर होनदों आरोना नारेंफुर गामिनि नाम ना ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया नङालाय नोंनालाय होननानै सोंफिनबाय इलिजा आगैया चित्तरन्जन आगै नोंखौ नोंनालाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमैया फ्रेन्ड आंनो ब्लु हरलाय होनदों आरोना अनसुमै हरबाय आङो अनसुमै ओमफ्राय सिंगेला इदि नायबाय इलिजा आगैया अनसुमै जयेन मि होनदों आरोना अनसुमै जयेन मि होनदों जा इलिजाया ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मांगा आब' खानायखौ गोजौआव थेबखोना लानो थिनबाय आब' नोंखौ आब' होनबाय आदसा थेबखोबाय नामा खानायखौ थेबखोनो थिनलायबाय आरो नोंहा चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा जेरिमाया मा होनदों इलिजा दावथेब साब खालामबायलै होनदों इलिजा नोंखौ साब खालामबायनो आगै जिरिमियाया ओमफ्राय जोंहा सिंगेला आयु मा जाखो बेलाय सिंगेल बय बिबोनां मा बुस्थु जाखो ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनगोन आदा होनसै आं चित्तरन्जन होनदों आदा होननोसैनो चित्तरन्जन इलिजाया मोजां फरिया मा होनदों जिरि सना आयो दासो नुदों आंखौ होनदों जिरि दासो नुदों नामा नो फरिखौ ओमफ्राय इलिजाया मा होनगोन होनबाय अनसुमैया दे आगै जिरिमिया होनदों आरोना अनसुमैया दे आगै जिरिमिया होनबाय ओमफ्राय नाम्बार वानआ हेलौ होनदों आरोना हेलौ ओमफ्राय जोंहा निकुन्जाया बाजैखौ नायबाबो बहाला आं होनबाय आदसा नंगौ नामालै निकुन्जा बिबोनां ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया इलिजा सिंगेल ना हाबा जानाय जाखो होनदों चित्तरन्जन आगै इलिजाया मा होनो उन्दैसोनो खिथादों आरोना मा होनो 12 बोसोर ना मा होनदोंमोनथाय आगैया दाख्लै खिथानायखौ एसे गोसोआव दं आङो गथ'सो ओमफ्राय जोंहा फुरिया मा होनखो दिनैसिमबो साब खालामाखै आरो नोङो जिरि आगै सना सरि गाबबाय जिरि दाबो साब खालामाखै नामा फरिखौ गाबबाय फरिया ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो आदसा आङो बाजै आलु आरो गरसिथ' आरो होनदों गरसिखौ गोसोआव थादोंब्रा आङो ओमफ्राय गरसिखौथ' आलुजों जायो नालाय संबायबो नामाब्रा ओमफ्राय आगै ओमफ्राय जोंहा नाम्बार वानआ अन होनबाय थेंक इउ अन रखने के लिए नाम्बार वान ओमफ्राय जोंहा इलिजाया
आङो 12 बोसोर आदा होनदों 12 बोसोरल'नो इलिजाया चित्तरन्जन आगै ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो सरि निकुन्जाया मोनगो इलिजा नों माहानि होनदों आरो ना निकुन्जाया सोंदों आगै नों माहानिनो ओमफ्राय इलिजा आगैया आं मुसलपुरनि होनदों आरो ना ओमफ्राय जिरिमियाया आंखौ आगोलाव खालामबायदांलै फोरि होनदों आगोलाव खालामबायदांलै फोरि होनदों ओमफ्राय जा सिंगेल बया आं थांथ'नोसै ओंखारबायलै बाजै नोंनि कमेन्ट फरायनायखौ आदसा नेनानै आदसा इदि जाबाय नामा बेलाय खामग्लिजोब्बाय नामालोय खर'आनो दे इलिजा आगैया जयेन मि होनदों जिरिमियाया ओंलै दासो दा होनदों ओंलै दासो दा होनदों ओमफ्राय जा जिरिमाया लाइक दान खुसि दा होनबाय औ थेंक इउ जिरिमिया मा होनखो खुसियानो हामला नालेबा होनदों ओमफ्राय जा फोरिया अनसुमै आंजों लोगो दंना आगै होनदों आरोना अनसुमै फोरिजों लोगो दंना गैयानो ओमफ्राय जा इलिजाया आङो ओंखाम जानि र' होनदों आरोना जिरिमिया साब खालामबाय थानोसै फोरि होनदों साब खालामबाय थानोसै फोरि होनदों साब खालामबाय थानोसै ओमफ्राय जा फोरिया जिरि सना खालामबाय दहाय हा मिनिदों आरो ना खालामबायनो दहाय जिरि ओमफ्राय जा जिरिमिया मा होनगोन इलिजा मा खबर होनदों सिंगेला ओंखाम मोनबाय दासो ओंख्रि संनो नागिरदों बाजै होनदों दे संदो दे ओंखाम मोनबाय आरो ना ओंखाम संग्रोनानै ओंख्रि संसै आरो ना फोरिनो आङो ब्लु होआखैमोन बुन्दा ब्लु मोनाबासो नुसिगोन आया फोरिनो ब्लु होनाया जायाखै नामाब्रा नै होबाय आं जारला दे फोरि ब्लु मोनबासो नुसिगोन र' जिरि सना दे फ्रेन्ड गोथां होदो दे फ्रेन्ड गोथां होदो दे ओमफ्राय एबार नायदोलाय जारला आं दहाय होनाय बायदि मोनबायमोन एबार जाबाय दे एबारसो जाबाय फोरि ओमफ्राय सिंगेला लै बाजै ओमफ्राय मा होनदों उफायनाय होनदों आरोना उफायनाय खानाय लामब्रे रुवाथिना हा होनदों उफायनाय खानाय लामब्रे रुवाथिना होनबाय आरोना दे मोजां संजा खानाय लामब्रेबा मा होनो लामब्रेफोराबो गोथाव संनो रोङोथ' आगै सिंगेल खानाय गोलावफोरनिख्रुइसो गोथावसिन सङो माथो सोरबा ओमफ्राय जा फोरिया मा होनखो दे दानिफ्रायनो सोलोंखा सिंगेल आगै सना होनदों जाफोरिया दानिफ्रायनो सोलोंखा होनदों ओमफ्राय जा अनसुमाया मा होनगोन आङो गोदानसो फोरि आगै नोंसोर हरदो जालायबाय नोंसोर हरदो आं रायलाय हरगोन दे होनदो आरोना आं सोर बाबाया न' सिंनि लाइटखौ मानो खोमोरना फैखो हो थांदावबाय नालाय थांबाय थासिगोनलाय बेयो ओमफ्राय जोंहा आङो गोदानसो फोरि आगै होनदों ना नोंसोर हरदो होनदोंना नोंसोरो हरदो आङो रायलाय हरगोन दे होनदों अनसुमैया ओमफ्राय जोंहा फोरिया दंखायो जिरि सना होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंहा सिंगेला हा आङो बारा रोङालै बाजैमोन ओरै होनदो आरोना बारा रोङा जाबावबाय जोंहा ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो दे
खालामनि अनसुमै होनदों आरो ना साब खालामनिनो अनसुमै नोंखौ फरिया ओमफ्राय जा सिंगेला मा होनदों हा हा नोंगौ नामा बाजै फोरि होनदों ओमफ्राय जोंहा जिरिमियाया आंनिखौबो नायलै होनदों गावनि नायलै होनबाय आरोना मा भिडिअखौ नायनो थिनबाय खोमाहाय जिरिमियाया जा अजितआ ओंखाम ओंख्रि संला नामा बिमा बिमा पनिर फनियाव जाबाय फनि फैलायबाय फनियाव जाबाय बिमा हा होनदों फनि टाइमा जाबाय आरोना टाइमा जाबाय होथस थांलाय फैलाय जारलालै थांलाय फैलाय जाबाय थासिगोनलै बियो जारला कारेन्टआ संगोन र' अजित ओंखाम संगोन र' थाब जायाना गाबोन मा होनो दायो थाब जानाय जानाय नङाना दिनै 10टायावसो जागोन ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन थाबोबाय नामा अजित ओमफ्राय मिनिबायानो जाबाय बिमा होनदोंना जाबाय टाइमखौ चित्तरन्जन आगैया आब' गाबखो ना माखो मेगना मोदै नुबाय आं नोंनाव होनबाय आइ गाबाखैलै माखै मानो गाबला बायनो चित्तरन्जन आगै गोलोमदों ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया अन होनदों थेंक इउ सिंगेल बय आगै अन थानायनि थाखाय अनसुमैया दे आगै फोरि होनदों जिरिमैया मा होनखो जोंहा सिंगेल बय साब खालामबाय होनदों सिंगेल आगै नोंखौ जिरिमियाया साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो अनसुमै आब' सना साब खालामबाय कमेन्ट थाया ओमफ्राय नोंनि भिडिअ'आव आंनिया होनदों आरोना कमेन्ट थाङा आरोना कमेन्ट थाङाखैनो अनसुमै साब खालामबायनो भिडिअ'खौ बबेबा भिडिअ'आव कमेन्ट थाङा बिदिनो फोरि ओमफ्राय बेलेग भिडिअ'आव ट्राइ खालामबा थाङो आरोना मायावबा अबेबा भिडिअ'आव मानोबा कमेन्टआ थांनो नागिरा ओमफ्राय जोंहा सिंगेला अनसुमैखौ फोरिया साब खालामबाय होनदों कमेन्ट थाङाखै होनदों आरोना फोरिनिया ओमफ्राय जोंहा सिंगेला आयौ मा हरखोलाय मिसफोर बायदि आयौ कारेन्ट फैनायनि जै आदसा कारेन्ट फैनायनि जै आरोना कारेन्टआ मा होनो थांलाय फैलाय जाखाबायना जाबाय थासिगोन बेयो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो मा जाखोथाय सोरनावबा कमेन्टआनो थाङा बाल जारलासो होननानै गाबबाय बिदिसो जायो होमबाना मानि थाखाय जायोबा आंनाबो बिदिनो जायो थुग्लिबाय मा होनो भिडिअ'खौ ओमफ्राय गोदान अबेबा भिडिअ'आव थांगोन नामा नागिरनानै भिडिअ'खौ बेलेग माबायो आङो लायो आरो ओमफ्राय जोंहा जिरिमियाया र' थाथ' होनदों आरो थाथ'दो जाबाय थाथ' अबाव खारनो थांसैलाय खोमाब्रा बेलाय जोंहा एम मोसाहारि नुजाफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय हाय डियार फ्रेन्ड गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं मुसाहारि ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आब' खानायखौ गोजौआव आदसा खाथुबना ला नाइस नुयो आं होनदों देनां नोंनि बुरैखौ खाथबनो होआखै चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा गावहा आराम मोनथारो खोमा खानाय खाथुबनायखौ चित्तरन्जन फंबाया ओमफ्राय जोंहा मा होनखो फोरिया दियार खालामबाय थाया दानजायो मानोबा होनदों ना देर खालामबाय थाया
दानजायो मानोबा होनदों थाया आदसा ओमफ्राय थाया दानजायो मानोबा होनदों आरोना ओमफ्राय जा एमुसारे मानखो मानो गाबखो होनदों गाबनाय बायदिसो नुबाय नामाब्रा एमुसारे मानो गाब ओमफ्राय जोंहा गोसो ब्लगा ओरैसै आरोना ओरैसै ओमफ्राय थेंकिउ गोजोननाय थाबाय गोदान बायदिसो मोनबाय आं गोसोखौबो गोसो ब्लग ना ओमफ्राय जोंहा जिरिमियाया मा होनदों चित्तरन्जन साब खालामबाय होनदों जिरिमियाया साब खालामबायनो चित्र आगै चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा अजितआ खयथा जागोन खयथायाव उन्दुगोन बिमा हा मिनिट आइ उन्दुनाया साराय 11था जाखायो जोंनिया मा होनो अजित बिफा जोंनि उन्दुनाया मा होनो 11था जाखायो आरोना खैथायाव ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनबाय आंबो बिदिनो खालामो थाया दानजाखायो बाला होनदों दानजाफिनो आरोना होमबालाय आंनाबो सोरनोबा हरनाया बिदिनो जायो खोमा फोरि ओमफ्राय आंथ' बेनाव कमेन्ट हरखांबायमोन भिडिअ नायनानै कमेन्टआ बबाव थांगो साननानै नागिरो आङो बिदिसो जायो होमबा ओमफ्राय लिरनानै हरफिनबावो आङो गोदान जारलासो ओमफ्राय जोंहा अफिसियेल हाय होनदों ना हाय अफिसियेल ओमफ्राय जोंहा अफिसियेला हाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आबुसा हाय होनबाय हाय थैंक यू मेरे बिस्मा आने के लिए ऑफिशियल एंड अबूस ऑफिशियला हेलो भाभी जी बोला हेलो देवर जी कैसे हो ओमफ्राय जा अनसुमैया दे आगै ट्राइ खालामबाव होनदों आरोना अनसुमैया फोरि ओमफ्राय जा एमुसारिया मोदै फुगारनाय बादि नुदों होनदों मोदै फुनाय बायदि गोलोमदों नै मेगनाव ओमफ्राय गाबनाय बायदि नुबाय खोमा ओमफ्राय जा अफिसियेला हेल' होनदों आरोना हेल' गावस्रा अना ओंखायनो दुखुबो मोनलायो आरोना ओमफ्राय जा अफिसियेला मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' ओमफ्राय जा अनसुमैया होनगोन दे आगै थाराय ट्राइ खालामबावगोन होनदों ना खालामबाव होनदों ट्राइ खालामबाव होनदों बोरै ओमफ्राय जाय लिजा आगैया अनसुमै जयेननि होनदों आरो ने इलिजा आगैया जयेन जानो अनसुमै नोंजों जयेन जानो थिनदों ओमफ्राय जा गोसो ब्लगा मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै सङाखैनो गोसो ब्लग ओंख्रिया मा होनो माबासो जागोन आरोना मा होनो पनिर आलु ओमफ्राय सिकुवासो संजानोसै जोङो लगायनानै ओमफ्राय गोसो ब्लग ओमफ्राय जिरिमियाया गोसो ब्लग साब खालामबाय होनदों गोसो ब्लग नोंखौ जिरिमियाया साब खालामबायनो ओमफ्राय जा इलिजाया सरि अनसुमै होनदों आरोना जेबो नङा दे आगै अनसुमै ओमफ्राय जोंहा मिस्टार AR अफिसियेल ना आंखौ नायनो बादों नाथाय आं रावखौबो नायनो बाया बिदि जाबाय आइ मानो नायनो बानांगौब्रा मिस्टार AR आंखौ नायनो बाथों आरोना नायनो बाथों नाथाय आं रावखौबो नायनो बाया ओरैसो आरोना आइ मानो नायनो बानांगौब्रा नोंखौ मालाय ओमफ्राय जोंहा गोसोआ मा होनो मा गामिनि जाखो नोंलाय होनदों सोरखौ सोंखोब्रा आंखौ सोंदों आरोना गामिखौ सोंदों आरोना आं मा होनो बङाइगाव आंखौ सोंदोंबा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो आं खामानि आं खानायखौ खाथब आदसा नायखौ मोजां नुयो समायनासिन नोंखौबो नोंबो गोसो बुंथाबनो गोसो बुंथाबनो
बुंथाबनो हायो आब' सना आच्छा नोंखौसो बुंथाबनो हायो आब' सना नोंनि मिनि आच्छा स्लुनाय रोंलाय रोंलाय गासैबो इनिखायनो समायना नुयो आब' होनदों आरोना खानाय खाथुमनायखौ मोजांसो मोनो होमबा नोङो ना ओंखायनो आंखौ थिनबाय थायो नोङो आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो जेरिमिया ब्र रिटार्न खालामबाय दे कमेन्ट सेक होनदों जेरिमिया सिंगेल बया रिटार्न खालामबायनो कमेन्ट सेक ओमफ्राय जोंहा एलिजा आगैया मा होनखो चित्तरन्जन मा गामि होनदों ओमफ्राय जोंहा आबसुआ मा होनखो जोंहा अभिषेक पान्डा ये लिखा है किसका नाम है ये अभिषेक पांडा मैं कैसे हो अभी जी अभिषेक पांडा मैं कैसे हो अभी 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 बोला क्या अभिषेक पांडा क्या ज़्यादा समझ में नहीं आ रहा अब्बूस पांडा अच्छा अब्बूस माने अच्छा ये आपका नाम अभिषेक अच्छा अभिषेक पांडा मैंने कैसे हो भाभी जी बोला कैसे हो जी मैं अच्छी हूँ आपका नाम है ये कौन सा ओमफ्राय जा मेम्बा हाय हेलो नाइस न्यू सब्सक्राइबर मेम्बा सेट ब्लॉग बोला थैंक यू वेरी मच सब करने के लिए और मेरे डिस्ट्रिक्ट में आने के लिए ओमफ्राय जा मिस्टार ए आर मानखो नायनो बाबो नायनो बांसिन ब्लु होदो आंनो ओरैसो आरो आंना कमेन्टआ माबाबाय दांलै थांखोब्रा नै माथो जा गोजानावसो दं नामाब्रा आंलाय नागिरनानै मोनलायै अबाव दंहैयोलै आइया आच्छा इयाव दावखोआखै नामाब्रा कमेन्टआलाय मानो गाबखो होनदों मा जायोलै कमेन्ट श' जायाखैमोन र' बानायना लानि नै दासो नुजाबाय नै कमेन्टआ इयाव दावखोमाराखैमोन कमेन्टआ श' जायाखैमोन जारला दहायबो जाखांबाय होबाय दे मा होनो मिस्टार ए आर मोजाफोरिया आं थांथ'नि दे फ्रेन्ड थाथ' होनबाय दे चित्तरन्जन आगैया जागोन दे फोरि ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनखो आंथ' अनो आङो गावखौनो आब' मोनो इदि बुंगोन होनदों आब' मोनो इदि बुंगोन होनदों आरोना आंथ' अनो होनदों आं गावखौनो आब' मोनो आच्छा बिब' बायदि मोनो आरोना आगै बिदि बुंगोन जेबो नङा दे आगै थिननायखौ गाज्रि मोनाखै ओरै जा अजितआ मा होनखो माथो खालामबावनो जाखो आगै सना साख्रि गैया बाख्रि गैया जादों जानायाखै जादों नायाखै जाखो आंनि खन्थाइ लिरनाया बिमा हा होनदों आरोना आच्छा खन्थाइसो होनबा नोंनियाबो माथो खालामबावनो होनदों जोंहा अजितआ साख्रि गैया बाख्रि गैया ओरैसै ओमफ्राय जा एलिजा आगैया नायबाय जा रतन मुसाहारिया हाय बाजै गुड इभिनिं देरना गुड इभिनिं रतन जा दिनेशरा जान बाजै मा खबर होनदों ना जान बाजै खबरा आंना मोजां ओमफ्राय नोंनालाय माबोरै दिनेशर जोंहा मिस्टार एयारा जोंहा मा होनदों दायनिगिरिया नों नङा दायनिगिरिया
नों नङा आंसो ओरैसो जारला ओमफ्राय जायाखै नामाब्रा ब्लु होनायाबो आच्छा जाबाय माथो ओमफ्राय जोंहा जेरिमियाया जोंहा मा होनखो दायनिगिरि जानांगौब्रा नोंलाय ओमफ्राय थांनोसै आङो नालेब होनदों थांनोसै दे ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया आच्छा बाजै आं थांबायलै दे गाबोन लोगो मोनगोन दे बाय दे सिंगेल बय आगै दे जेरिमाया खालामबाय दे ब्र' होनदों खालामबायनो ब्र' सोरबा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गैया इलिजा बिथ'बारि होनदों हा बिथ'बारि बाथौबारि बे बिथ'बारि इलिजाबेथ चित्तरन्जना गैया आब' बिउटि प्लिज खालामदो खालामदो नामा नों खालामगोन नामा नों होनदों आब' बिउटि प्लिज खालामदो नामा नों होनदों माखौ आगै ओमफ्राय जोंहा मिस्टार एयारा मा होनखो बाजै कमेन्टआ जोबोद स्ल' जादों बाजैसो टाइमिं सेट खालामला होनदों टाइमिं सेट आच्छा खालामना ला होनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना गैया रोंलायलाङाबो ना ओमफ्राय आब'आ बङाइगावनि सिख्लाफोरा मा बायदि आब' होनदों बायदि आब' बङाइगावनि सिख्लाफ्रा माबायदि होनदों आरोना आगै बङाइगावनि सिख्लाफोरा माबायदि बङाइगावनि सिख्लाफ्रा मोजां आगै ओमफ्राय जोंहा अजितआ नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो बुजिया मानो मोजां मोनो ना बिमा होनदों आरोना आच्छा सल' नामा नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो होननाय सल' दङथ' अजित बिफा ओमफ्राय जोंहा मिस्टार एयारा ना ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो इलिजा आगै नों आंनि भिडिअ कमेन्ट हरनायखौ आङो रिप्लाइ होबाय आं होनदों इलिजा आगै मा होनो नोङो अनसुमैनो कमेन्ट हरनायखौ रिप्लाइ होबायनो अनसुमैया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आङो दायनिगिरिखायनो नों आंखौ नायनो हाया बायो होद मा होनोब्रा बे मिस्टार एयारालाय मानो दायनिगिरि जानांगौ जाखोब्रा नोंलाय मैया मोनायाव खर' लोमनाया दा माबा गगासो हमहां जादोलै ओमफ्राय जोंहा नबरत्न फैदों बाजै गावदां आंबो फैलायबाय होनदों आरोना दे गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय नबराम लाबोलाय आंनो खनसे नोंहा खनसेल' लाबोलाय आंनो नों लांफिन ओमफ्राय नबरामा जामानगो जाबाय नामा ओंखाम होनदों जाथ'वाखैनो सङाखैनो आरोना नोंहालाय जाबाय नामा नबरामागै आगै खनसे फैखौ लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट ओमफ्राय जोंहा नबरामा गैया माथो आं जाबाय होनदों आरोना
मा ओंख्रि जाखो आगै मा ओंख्रिजों जाखो खनसे हरलाय बाबा माथो माबा गैयिसो ओमफ्राय अजयाहाय देरना हाय अजय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो होनदों आरोना मोनथिया मानो मोजां मोनो ना बिमा हा हा आदसा सल' दंथ' आरो बिदि अजित ना ओमफ्राय जोंहा नबरामा मा होनखो आलु आदसा अरजाया आलु दाउ ना बाक्स'मोन नोंसा मा संखो ओंख्रिखौ होनदों आलु दाउ होनदोंना आलु बाथोनसो आलु बावसो होनदों आरोना ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि होनदों जोंहा माबासो सङाखैनो पनिर आलु ओमफ्राय स्कुवास जागोन आरोना आगै जोंना ओमफ्राय जा अजया मा होनखो मा मैगं जाखो रा बाजै सना होनदोंना ओंख्रिया माबासो जोंनिया सङाखैनो आरोना रेडि जानानै दं आरोना दहायनो स्कुवास आलु पनिर ओमफ्राय जोंहा सनुआ मा होनखो आब सना आं फैबायनो आब' सना आं फैबाय होनबाय आरो जोंहा ने आगै सना दे थेंक इउ सनु चित्तरन्जन आगैया आब' आंनि साइखौ आंनि सिलहाखौ साबसक्राइब खालाम आदसा चेनेलखौ साबसक्राइब लाइक खालामदो गासैबो आब' नोंबो खालामदो आगै आं खालामबायथ' आंखौ चित्तरन्जन आगै आं खालामबायथ' आङो ओमफ्राय जा अनिरा मा हाय बाजै होनदों आरोना हाय बिबोनां सना मा खबर अजया जोंहा मा होनगौ बाजै होनदों आरोना मोजां नबरामा थाब जायाना नोंसा दाखालिबो मैयाबो दिनैबो लेट ना होनदों जों थाब जाखाया दा 10थासोआवसो जागोन जोङो ओमफ्राय मा खबर बाजै सना होनदों ना खबरा मोजां आंनिया ओमफ्राय नोंनियालाय माबोरै ओमफ्राय अजया मा होनखो मारै खबर सबर बाजै होनदों आंना खबरा मोजाङैनो दं अजय आगै ओमफ्राय नोंसिनिया माबोरै खिथाहरदो नोंनिया ओमफ्राय नबरामा मा होनदों बा एथ' गोबावजोंसो उखैया नामा होनदोंना बा एथ' गोबावजोंसो उखैया नामा होनदों आरोना उखैया माने अयफास जाबाय आरोना ओमफ्राय जा अनिरामा आंबो दं मोजां बाजै नोंनि अननायाव होनदों आरोना दे आगै मोजांसो जानांगौ आरोना
ओमफ्राय जा उमेशा मा होनखो हेल' फ्रेन्ड बोला हेल' फ्रेन्ड ओमफ्राय जा सनुआ मा होनखो आब' आंनि गुमैया मा खालामदों आदसा नों गुमैया मा होनो न'आव थायाना केम्पआवसो थायो सनु ओमफ्राय जा अजया मा होनखो अ बाजै आंनाबो मोजाङानो बाजै होनदों अ दे मोजांसो जानांगौ आरो ना खबरफोरा ओमफ्राय जा अजया मा होनखो साबैसे नोंसा बाजै होनदों ना आदसा जोंहा फिसाला दं ओमफ्राय आं दं आरोना अजय ओमफ्राय जा उमेशा मा होनखो हाय सान टुडे होनदों हाय सान टुडे बोला आदसा सान टुडे ओमफ्राय जा नबरामा मा होनखो बाजै आं थांथ'बाय दे गाज्रि दामोननो अ गाज्रि मोना दे मा होनो नबराम जेबो नङा दे ओमफ्राय जा सनुआ मा होनखो आब' सना जाबाय नामा होनदो अ जायाखै सङाखैनो मजा नबरामा जा मा होनखो गुड नाइट ना दे गुड नाइट नोंनिया बोरै अन जाफिनखो लाबोलाय आंनो ओंखायनोथ' आंनो लाबो दसे लाबो आंनो नों मबाइलखौ गाज्रि खालामथारगोनलै लाबोलाय ओमफ्राय जा सनुआ मा होनखो आब' लाइक दान अ थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अजया जा मा होनखो अ गुमैयालाय बहा थायो बाजै होनदों ना आदसा मा होनो ओइखौ मा होनो भुटान बर्डाराव नांलाम हाजोसे नांलामा नांलाम गेट ना मा होनोमोनलाय ना भुटानफोरनिया लाबोलाय दसे लाबोलाय नों मानो सुइस अफ नों बे मबाइला सुइस अफ जाबाथाय जाखांनो रोङा दे लाबोलाय जा अजिदमा सरि अजिदा मा होनो जाने फैफिनदो रजे नों
आसान सांखा गान नोंसोर नासो हासार गान नासो हासार बोसोर खाथुमनानै नेना दं आदसा नेना दं नोंखौ फैफिनगोन साननानै ना बिमा होनदो आरोना फैफिनदो रजे फैफिनदो नामा आसान सांखा गाननानै बेबो सल' दंमोन नामाब्रा अजे ना नाजा सिरामा गुड इभिनिं सिस्टारनिल' होनदोंना सिराम भया गुड इभिनिं ब्रादार सिस्टारनि सिस्टार इन ल' होनदों आरोना ब्रादार गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा सरला बर'आ मोनगो सरला बर'आ मा खबर आब' मा ओंख्रि जाखो होनदों खबरा मोजां आगै सरला ओंखामखौ जायाखै संबावाखैनो आरोना संनोसै र' एलबि दोननानै संनोसै ओमफ्राय जोंहा अजेदा सनानि आस्थाम बिमा आदसा सनानि आस्थाम होनदोंमोन सनानि आस्थाम होनदों आरो ओमफ्राय सासे दोनदों नायो माखो खालामबायना आब'नो सापर्ट खालामबायना आब' होनदों नोंखौ आङो बानायबायथ' आगै मा ओइ आगोलावनो बानायबाय आगै ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो नों बहानि बाजै होनदों आरोना आङो मा होनो आसाम चिरां ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया चित्तरन्जन आगैया मा होनदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालाम आब' गोदान भिडिअ नुदों आब' होनदों आदसा गोदान भिडिअ होदों आरोना दा नायनि आङो आगै र' दा नायनो दे नै जोब्बायानो माथो नै मोनसेया बेजोंबो बानायनायथ' नोंनिया मेन चेनेलजोंबो बानायदों बेजोंबो बानायदों आङो माबा बे मबाइल गंनैजोंबो बानायदों आरोना चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो अनसुमैया आं थांथ'बाय दे फ्रेन्ड होनदों दे अनसुमै अजया बाजै होनदों आरोना ओमफ्राय अजिदा र'दै आं ओंखाम जानि अन थागोन दे बिमा होनदों दे अजे जागोन दे जाना लाग्रोदो दे Bây giờ Xuân ở mang cái abo Zanania Niza abo gaya abo Zanania Niza
जानाया निजा आब' गैया आदसा निजा आब' गैया नोंखौ लिंबा हामा मोनगोन नामा आब' होनदों आरोना मानो हामा मोननो आगै हामा मोना निजा आब' गैया होनदों आरोना जोंहानिया निजा आब' गैया होनो जे हामा मोना आगै सनु लिंजायो बिब' लिंनायखौ मानो गाज्रि मोननो दे गाज्रि मोना ओमफ्रायसो अजय मोनो गुड नाइट बाजै सना बाय बाय गाबोन लोगो मोनफिनलायगोन बाजै सना होनदों दे गुड नाइट अजय बाय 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 गाबोन लोगो मोनफिनगोन आंबो दोननोसै र' गोबाव जाबायनो 3 घन्टा जाखो दे 3 होनायखौ बाजै अजया अके बाजै होनो आरोना जालायबायहाय ओमफ्राय सना आब' राजाया मा खालामदों होनदों आरोना राजाया गेलेदों गेलेगासिनो आरोना हारसिंनो ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो खोमसि जाबाय बाथि सुखांदो खोमसि जाबाय होनदों आरोना न'आव माबायाथ' रुम सिङाव माबा दङ ओमफ्राय खारलाय थांलाय फैलाय थार्टि जाबाथाय दोनसै नामा आङो 30 ग्रोब जाबाथाय दोनसै खोमसि जाबाय कारेन्टआ दिदि बिदि जाबाय थाखासिगोन ओमफ्राय जोंहा आयु गोलैगोन ओमफ्राय मा आब' लाइक गाना फेस आब' लाइक गाना फेस मा होनखो आगैया लाइक गाना फेस
ओमफ्राय गाना फे बोला आब'लाय गाना फे र' बेटारि गैया नोंलाय मा मोजां सोमखोरा मानगो मा ओंख्रि जाया गावदांदों आदसा मा होनो ओंखामखौनो सङाखै सोमखोर संनोसै एबारसो मा होनो स्कुवास ओमफ्राय आलु पनिर आरो ना ओंख्रिया इदि जागोन आरो लाबलाय आंनो माबा नायनो लाबलाय उन्दुनो हायालै गावसो नामा मोजां सिब्रा ओमफ्राय मा ओंख्रि ओमफ्राय सुनो मानगो सरि दीदी को कमेंट गलती से गया है बोला अच्छा कोई बात नहीं सुनो काटना मत गलती अगर स्पेलिंग मिस्टेक हो गया है तो भी काटना मत ओमफ्राय सुनो सरि बिलायनाङा मोनलायाखै ओमफ्राय सुनो मा होनो मुझे को इतना ज़्यादा बोलो बोरो लैंग्वेज नहीं आता है अच्छा इतना मुझे इतना ज़्यादा बोरो लैंग्वेज नहीं आता है अच्छा कोई बात नहीं आता है तो ज़्यादा नहीं आता है ना